थांबाय जों बाहेर जोंना जिउ लागाव दासो बैसाग बायदि मोनदों खुलुमबाय नोंथांखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबाथाय थाबाय आरोखि ना ओमफ्राय जोंना दिनैहाय ओरैबायदि सुन्दर सुन्दर सिख्लाफोर दंफायो ना आयौ आजां गाजां समायना गोखा नै आं दा नुखायो ना मानसिफोरखौ बरिया नायलाय आंनि बिनानावसो मोनगोन जासां बिसोरो मोना जोंना मा माजों लेम्बो खोथा आयौ थाबायबाबो जोबा दिनै ओरैबायदि थाबायखाबाय थांगासिनो जेबो रोंला बिस्रा नानिया जाग्रा बिफांबो बुरजा लाबोबाय नै बास्केटाव नोंसो जाख'नो हाखाला दा गासिबोनो रानलाना होलांनोसै जों जालाय जानायाबा नानो हैगोन बावखुंग्रि बायदिखा जोंना जायगायानो गोजौ गायनो जोंना लाखांबाय फट' सुनानै जोंना जारुमना हाग्रा बारि बारि सेंबो आंखौ सिख्लाफ्रा दोनहैयो मा मा लाखो थफ्लाफ्रा नायदो जायगाफ्रा बरियाखा आरोना माने ओरै दुब्लि सेर जायगायाव फुरा जंगल नायसानसै जंगल बे हाबलक आय नायसानसै बाराबा हाग्राबारि जोबखा थैखानोसै नोंनिया गोजौ गाहाय गाखोबोनाय थाबायगासिनो दं जायगाफ्रा जोंना दंफां लाइफांबाबो बिराद समायो आरोना जोंना जायगाफ्रा नङा होमबा जोंना ना बिराद मोजां नङा होमबा जोंना जायगाया जोंना ओरै बिनानाव दं समायनाखा जोंना गामिया फट' लानो गोसोबा लाफैनो हागोन बरिया नायदो भिउसफ्रा हाग्रासिमबाबो बेबायदि आरोखि जोंना बाहाय कारा बरिया सलिद लागाव दासो बैसाग बायदि मोनदों बरिया जायगा सुखा जोंना ओरै समायना रमायना बिनानावफोर जोबनाय आया बाजां गाजांनो बरिया नायनो बावखुंग्रि बायदि मोनलायथारदोंना जायगाखौ मोजां नुबायब्रा जोंना फट'बो जरासै आरोखि ना बावखुंग्रि नङा बे जायगाफ्रा होमबाबो बरिया आरो बिदिनो साल दंफां सिं सिं बिनानावफोरजों गोजौआव गाखोना ओंखारबाय जोङो नै नानिमोन आजां गाजां दं नै सोरबा सोरबा मेंला जोब्बाय जाला ससेफोरबो गाखोनायानो इदिट न' इफेक्ट आरोना खनसेनि जोंना जायगाया ओरैबायदि सुन्दरखा साल बागान गोजौ गाहायनो बावखुंग्रि बायदि नुलायथारो जोंनि फुटबलफोराव समायना रमायना जायगा जोंना सुट लाग्रानो बाबायसो नै बाजोब्बाय जोंना नैबेल' बायाना जोंना देलायफिनगासिनो दं नै मालाय जोंना सिख्लाफ्रा नै बिराद मोजां नुखायो नायदो फट' खेबजाय मोसाखानानै दासो देलायबाय थांसैयावसो जोंना जोब्बासैलाय आरोखि ना बे आलदा बेना आयनाफ्रा नायदो आयौ बसायनायफ्रा जोंना प्रसेस खेबग्राया होबाय ओमफ्राय जोंना खेबजाग्रानि बाना हामथारला मानसिया जिरायलाना खेबबाय सासा मिनिग्राबावसो ओमफ्राय बेसेबांबा गोजानाव खेबजाग्रा ओंखारबाय खेबनाया जोंना
नायदो खेबजाग्रा रेडिखौनो थाखाया हाग्रा बंग्रा बबेथिं लांखोथाय दिनै बिनानावमोना आंखौ ओमफ्राय जोङो दा ओरै सफैफिनलायबाय नै मोनसे जायगा बै दालाङाव थांसै आरो ना आयै औवा मुरा दौसो दंलाजोबो नै गासिबो जोंहा थाबायगासिनो माखासेया थांबाय आरो ना जोंहा सफैलायबाय देन्जार जायगायाव आयौ गाखोलांनांगौ थैखाबाय बिराद गोजौ सैमा हां लाजोबबाय जाला मानसिफ्रा जाला जोंना जोब्बाय ना नानि गावदां जोंनानै बिराद समायना आरो ओरै जोंहा सासे मानसिगासिनो नै जाग्राया ड्रेस जोबसै आरोखि ना बेसेबांबा बुरजा जाग्रा नङा जोंना मोनसेबो जों थांसै होनबालाय दिनै भिडिअखौ बावनो फोजोबनोसै अके बाय बाय सि इउ एगेन